आधा एबारे आहिबा लागे किन्तु टाइम दिसे दुइबार आरो सुबिदा उसुबिदा फार्स्टआव हमय होवानाय सेकेन्डआव आहिलो सेकेन्डआव जुदि उसुबिदा बाथौ मिशन बे बाथौ मिशननि गेजेरजों जोङो सोलोंथाइखौ जौगाहोनायजों लोगोसे आरो जों धोरोमनि जौगानायखौबो जोङो लालांगासिनो दङ धोरोमनि गियान होलांगासिनो दङ मानोना धोरोम थायोब्लासो जोंनि जेनाखि रायजो जानाय आब्रुथि जायो धोरोम गैयाब्ला आब्रुथि थाया मानो होननानै बुङोब्ला धोरोमासो कन्ट्रल खालामो हाउ टु कन्ट्रल योर माइन्ड एन्ड बि हेपि होनदों कन्ट्रल खालामनो थाखाय जोंनि जेनाखि गोसोखौ कन्ट्रल खालामनाय बे जाबाय धोरोमनि नोजोरजोंसो जोङो कन्ट्रल खालामनो हायो आरो जोंनि रायजो जानाय बे गोजोन जायो दिनैहाय जोङो बाथौ धोरोम हिसाबै गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा बेबायदि मिशन गैयामोन दिनैहाय आसामाव गासै 17थानि बारा जाबाय बेबायदि मिशन गायसननाया बे फरायसालि गायसननाया बे फरायसालि गायसननाया जाहैबाय सोरबाया बर' मिडियामजों सोरबाया इंराजि मिडियामजों गायसननानै मोजां सोलोंथाइ होबोगासिनो दङ आरो इयुनावबो होलांबाय थागोन नाथायबा नैबे जाहैबाय इंराजि मिडियामजों फोरोंनाय मोनसे फरायसालि मोनसेनिफ्राय इंलिश स्कुला दिनैहाय खोब मोजां सोलिगासिनो दङ इयुनावबो जोङो होबाय थालांगोन मानोना गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बे फरायसालिखौ गायसननाय जादों फरायसालि गैयाब्ला जों डेभेलप जानो हाया इयुनाव जाहाथे बे फरायसालिनि गेजेरजों मोजां मोजां फरायसा ओंखारबोनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा साफा साफा धोरोमसुला जाबोनो हायो समाजाव गोग्गो आखल आखु दानायाव जेब्लाबो हेफाजाब मदद होनो हायो बेखौनो आङो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ जानानै खावलायनाय थाबाय।